फाननायखौ बेसेबांदि हालाय हाफाय जानांदोंमोन बोथिसे माइरंनि थाखाय आयै नोंनि थाखाय लेंहरदों नाथाय गैया आयै नोंसालानि खाफालाव बिमाजों अराय सम थानो मोननाय हावरिया आयै नोंनि खाफाला नों सानदोंमोन नामा नोंसालाखौ लानानै बिसा गोरबोआ दुखु जायो नोंसोर बोरै दं साननानै गावनि बिसाज्लाखौ बुंहरदों ओमफ्रायो नाथाय बिसा पबिन नोंखौ गोसोखांफिननालाय रंजानाय मोनो सानसेब्लाबो लोगो मोनगोन साननानै All BTC Contractor Association नि बाखनायथाव खामानि जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' NDFB सोद्रोमाफोरनि नखराव आगान हैदों थिकादार बिक्रम दैमारिनि दैदेननाय कन्ट्रेक्टर एसोसिएशननि मोनसे हानजाया All BTC Contractor Associationनिफ्राय अनसुंथाइ हैदों जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' NDFBनि दुखुथिया नखराव दुखुनांथाव बाथ्रादि बर' हारिनि रैखाथि थामोनथा आरो उदांस्रिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै गोलाव बोसोर सम सोमावसारबोनाय बारग' NDFBनि सा 60निबो बांसिन सोद्रोमाफोरा बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायाखै जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' NDFBनि गोबां सोद्रोमाफोरनि गेजेराव क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय जारबारि हालामनि 10 नं हाट गामिनि बारग' NDFBनि सोद्रोमा गान्दा बसुमतारी आरो आटियाबारि तिनालि कौसि बाजार सान्तिपुर गामिनि बुलेट बसुमतारीयाबो जोबथेसालियाव जोबजानानै दं जायनि जाहोनाव बिथांमोननि नखरा दासान्दि गोबां दुखु खस्थनि गेजेरजों सोलिगासिनो दं जोबथेसालियाव थानांनाय बारग' NDFB सोद्रोमाफोरनि बांसिन नखरफोरानो जोबोद खस्थनि गेजेरजों सोलियो बेखौनो खौरां लाहैनायनि असिलायै उन्दुनो आरो थानो थाखाय मोजां न' गैजायै बारग' NDFB बुलेट बसुमतारी आरो गान्दा बसुमतारीनि नखराव थांनानै न' लुनो थाखाय थिं आरो न'नि खुन्थिया होफैनायजों लोगोसे एसे रांखान्थि अनसुंथाइ गथायनानै होफैयो बिक्रम दैमारिनि दैदेननाय कन्ट्रेक्टर एसोसिएशननि मोनसे हानजाया गान्दा बसुमतारी आरो बुलेट बसुमतारीया गावनि नखरनि सोद्रोमाफोरनो जोबथेसालि सिंनिफ्राय लिरनानै हरनाय लाइजामफोरखौबो फरायथिनानै होनायजों लोगोसे गथायनानै होदों बिथां बिक्रम दैमारिया आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो बुंगोन आङो दहायबो बुंखाबाय जोबथेसालियाव जेब्ला आङो दङमोन आङो सानै व्यक्तिखौ बिसेसकै आं लोगो मोनदों गासैजों साब्रै आरो दिनै फैनाया जितु जों खामानि मावनो फैदों बेयाव हाबाफारि लानानै बे सानै मोननै नखर बेयाव आं साब्रै NDFBखौ लोगो मोनदों बुलेट बसुमतारी गान्दा बसुमतारी प्रदीप ब्रह्म आरो सोमखोर बसुमतारी बिथां साब्रैखौ लोगो मोनदों दा बिथांमोनजों आं गोबां खोथाखौ सावरायनो मोनदों आरो बिथांमोना गावसोरनि गोसो सिंनि गासैबो जिउ जारिमिनखौ आंनो फोरमायदों बिथांमोना नखरनि फारसे दुखु मोननायखौ फोरमायदों जेब्ला बिथांमोना उन्दुयो जेब्ला बार अखा फैयो अब्ला बिथांमोना गोसोआव मोनसे गिखांनाय आरो दुखु सोमजिफैयो होननानै बुंदों बार फैयोब्ला आंनि हिन्जावा बोरै थायो अखा फैयोब्ला आंनि बिसा बिसौफोरा बोरै थायो बिथांमोना गावसिनि दुखुखौ फोरमायदों जोङो दय एसे आगोलाव गान्दा बिथांनियाव जोङो हाबहैबाय नोंथांमोना नुदों बिथांमोननि न'आ सोब माने थिङा गब्लंजोबनाय बेयावनो बिथांमोना थिं होथेनानै उन्दुयो आरो नोंथांमोनाबो नुदों बे न' आरो बे न' दिनैनि थारिखआव जोंनि गामिफोराव बेबायदि न'आव मोसौआबो दोनबावा बिदि अबस्था बिनि माबाखौ जों रावखौबो दायनिगिरि जों खालामनो सानाखै
बिथाङा सासे हारिनि मावसोम दैदेनगिरिमोन। एनडेबिआव थांनानै बिथाङा हारिनि थाखाय गावनि जिउखौ सेक्रिफाइस खालामदोंमोन। बे लेखायै बिथांमोननि बुंनाय बायदि आङो प्रमिस होबोदोंमोन, नोंथांमोननि न'खराव थांनानै आङो कन्ट्रेक्टर एस'सिएशनजों रायज्लायनानै जा एसे हायो आं नोंथांमोनखौ हेल्प खालामनायनि बेबस्थाखौ खालामगोन, रायजोआ जुदि हुजुग होयोब्ला। थिग बेबायदिनो दिनै बिथांमोननि न'खराव 8 दाल खुन्था आरो 3 बान 8 फुटि थिं होनाय जाबाय। फैबाय थानाय समाव बिनिख्रुइ बांसिन मा हेफाजाब होनो हायो रायजोनियाव आङो सोंसिगोन। जायफोर कन्ट्रेक्टरफोरा दिनै होबाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावदों। फैबाय थानाय समाव हेफाजाब होगोनखौ आङो खावलायदों। आरो बे न'खरनि जानानै बा बयबो एनडेबिनि जानानै आंनि बुंनांगौआ बेनो, जोंनि रायजो राजा बिथांमोननिनो मावनांगौ खामानि दङ, बिथांमोननि न'खरखौ नायनांगौ दङ, बिथांमोननि केसफोरखौ खबर लानांगौनि मोन्थाय दङ। आरो लोगोसे गभर्नमेन्टखौबो आं खावलायगोन, नोंथांमोना जा मावदों मावलांबाय थादो। आरो आं बेखौ बुंनो साना जे गभर्नमेन्टआ बिथांमोननि न'खराव मा होदों होआखै, आङो मोननैबो न'खराव एसेबो सोङाखै आरो आं सोङा। हयथ' बिथांमोना मोननांगौखौ मोनलांगोन आरो मावनांगौखौ मावलांगोन होनना आङो आसा खालामदों। बिसेसके जोबथा मावनांगौ खामानिया बेनो, बिथांमोननि जिथु केस, बिथांमोननि जिथु दा सोलिबाय थादों NI कर्टफोराव, CBI कर्टफोराव, CBIफोरा बिथांमोनखौ सोंथि सोंबाय थादों, बिथांमोननि केसखौ माबा मोनसे खालामनो हामारो नामा, बिथांमोनखौ गले गले बुंगासिनो दङ। आरो मावनायखौबो नुदों, मावबायबो थादों, थांलाय फैलायखौ नुगासिनो दङ। नाथाय बिथाइ थायनायखौ नुयैखाय दिनै मानसिफ्रा मोनसे रायजोआ फोथायनो हायै मोनसे माबाखौ जादों। जेरै आं दाखालिबो बुंखांबाय, खामानिखौ बयबो मावगासिनो दङ, दुलाराय बर' फरायसा आफादाबो मावगासिनो दङ, जोंहा गभर्नमेन्टआबो मावनायनि खोथाखौ बुंगासिनो दङ, रायलायनायनि खोथाखौ नुगासिनो दङ। नाथाय बिथाइखौ जोङो आलादा रोखोमै नुनो मोन्दों। मानगोनां दिफेन बर' बिथाङाबो दाखालि बुंखादों जे जोङो रायज्लायबाबो मानो भार्डिक्टखौ नुनो मोन्दों, मानो बिदि साजा होनायखौ मानो नुबाय थादों, बेखौसो दिनै बिथाङाबो बुंदों। बिनिखायनो जोंनि रायजोआ सजाग जानाया मोजां, थियारि जाना थानाया मोजां होननानै आङो खावलायगोन। दिनै जोंनि मावलांनायाव माबाफोर गोरोन्थि जानो हागौ, नोंथांमोना आसि दिन्थि, जोंनि मावनांगौ नोंथांमोननि हेफाजाब नांगौ जागोन, नोंथांमोना जोंखौ हेफाजाब होलांगोनखौ आङो आसा खालामदों। आरो गोलाव बोसोर 30 आं दिनै बेखौनो फोरमायगोन, मिथिगौ आं जेलाव थानायावनो, जोबथेसालियाव थानायाव मिथिखादों, नायनोब्लाबो गोसो जाब्लाबो थांनो हाया। बोसोरसेयाव खनसे, मब्लाबा 6 मासजों खनसे बिदि थांनांगौ जायो, बेबो दसेल' नायनो मोनो। आरो बिथिं जेलाव जोबथेसालियाव थानाय बयबो नायनो गोसो जायो, न'खरनि गथ' गथाय फिसा फिसौ, नाथाय थांनो होनब्लाबो बिथांमोना थांनो हाया। बिनिखायनो आङो दिनै बुंनो नागिरगोन नोंथांमोननि गेजेराव, मावनांगौ जोंनि देरसिन खामानिया दङ। जोंहा 61 जन जिफोरा दङ, बिथांमोनखौ जों माबोरै हेल्प खालामनो हागोन। आं दहाय बुंखांबाय, जायफ्रा दिनै गिदिर गिदिर कन्ट्रेक्टरफोर दङ बिथांमोनखौबो जोङो लोगो हमगोन। आरो जोंनियाव बेसेबां साकरि मावनाय पिअननिफ्राय लानानै गेजेटेड अफिसारसिम नोंथांमोना आं खावलायदों, नोंथांमोना रेडि जानानै था। नोंथांमोननि आन्थु हमनो जों हागौ, नोंथांमोननि आथिंजों हमहैनो हागौ। जायफ्रा गिर्जा मन्दिर मस्जिद नोंथांमोना दिनै दङ, पास्टर जानानै दङ, दौरि जानानै दङ, नोंथांमोनखौ जों सानसे लोगो हमहैनांनो हागौ, नोंथांमोननि जुदि अननाय मोनोबा। बेनो जाहैबाय बे न'खरखौ, बिथांमोननि न'खरखौ जों हेफाजाब होनो हानाय बायदि, जायफोरा दिनै जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ जोङो बोरै हेफाजाब होनो हागोन, बिनि फर्मुला आरो बिनि माबाखौहाय बेब'स्थाखौ जोङो नोंथांमोननियाव सोंनायजों जों बेब'स्था खालामगोन। थांनो होननानै जेन थांनो सानब्लाबो जेन थांनो हायै बेब'स्थाखौ जोङो फोजोबनो हानाय बायदि, आरो बिथांमोनखौ अरायनि थाखाय जोङो जोबथेसालिनिफ्राय लाबोनो हानायनि बेब'स्थाखौ खालामनो हायो नामा, गभर्नमेन्टजों रायज्लायनानै जों गभर्नमेन्टखौबो जोङो खावलायगोन। आंनि बुंनांगौआ बेनो, रायजोआ रेडि जाना थानायखौ आं लुबैदों। आरो माब्लाबानि समाव रायजोआ बिथांमोनखौ हारिनिनो मावसोमनाय सेक्रिफाइस खालामनाय होननानै जों हेल्प खालामनो थाखाय आङो खावलायगोन।